खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि कलागुरु विष्णु प्रसाद राभा गोजौ फरायसालिनि फोथाराव सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ लाफानानै रायजोआरि सावरायमेल खुंदों। सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि निसन बसुमतारिनि आफादगिरि मासि लानानै सावरायनाय बे सावरायमेलाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि बिथाङा खौसेथि थामोनथा आरो जौगानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बे सावरायमेलावनो सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि लोगो आफादगिरि गपाल राभा आरो गाहाय आलासि महरै BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारि, बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारिजों लोगोसे सनितपुर जिल्ला बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों। बे सावरायमेलावनो मिहिनेश्वर बसुमतारिया बाहागो लानानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बारग' एनडिएफबि, बर' थुनलाइ आफाद, जथाय बिटिआर गोजोन गोरोबथानि सागान होदोंमोन। बेनि गेजेरजोंनो BKWS इन्टारिम काउन्सिल जानो हादोंमोन। नाथाय दुखुगोनां बाथ्रादि बिटिआर गोरोबथाया 5 बोसोर आबुं जानायनि उनावबो दासिम BKWS खौ आबुं महर होनो हायाखै। बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। बिटिआरनि बायजोआव गोबां जेंना जेरै हा-हुनि, सोलोंथाइ, गोग्लैसोनाय ओनसोलनि जेंना, दैबानानि जेंना, गोबां जेंनाखौ जों 14,85 लाख रांजों दैदेननाया गोब्राब जासिगोन। बेनिखायनो जोंनो खौसेथिनि गोनांथि, जेराव जों जयै लोगो नांनानै सरकारजों सावरायनानै माबोरै सुस्रांनो हागोन होननानै बिबुंथि होलाङो मिहिनेश्वर बसुमतारि बिथाङा। दिनै सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव बे ढेकियाजुलि टाउननि साखाथियावनो थानाय कलागुरु विष्णु प्रसाद राभा बेयाव मोनसे रायजोआरि मेल लिंदों। जिल्ला आफादनि बानजायनायाव गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे बे ओनसोलनि साननो हनो गोरों गोबां आफादनि बिबानगिरिफोर बेयाव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा चेयारमेन, बेजों लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गोबां दैदेनगिरिफोर आरो जायगानि बर' थुनलाइ आफाद आरो एनडिएफबि गोबां बिबानगिरिफोर जों बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों। आरो गिबियै जिहेथु जोङो थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि दारै मोनसे सुक्ति जानायनि गेजेरजों बिटिआरनि सिमा बारायनाय आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे आलादायै मोनसे गावखुंथाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मोनबाय। जिहेतु दिनै खोब दुखुनांथाव दिनै सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा जिहेतु आबुङै बिटिआरावबो हाबजोबनो मोनाखै आरो आद्रा थानाय जेब्ला बर'फोर दङ, हाबथाव जायगाफोर दं, बिसोरबो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव बिथांमोना थानो मोनाखै। गतिके बे मोनसे दुखुनांथाव परिबेस। दा बेखौ लानानै जों गोबां खेब रायलायबाय सरकारजों आरो आसामनि गिबि मन्थ्रिफोरजोंबो रायलायबाय। आसामनि गिबि मन्थ्रिया जोंखौ खावलायदों जे जिखिनिया बिटिआराव हाबबाय, हाबि माखासे गामिफोरखौ जाहाथे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोनायनि बेबस्था मोनसे खालामनांगौ होननानै जोंखौ चिफ मिनिस्टारा जिहेतु बुंदों। बेखायनो जों गोजा बे ओनसोलनि रायजो राजानि साननाय हनाय जिथु सेन्टिमेन्ट बेयाव जाहाथे ब्याघात जाया, जाहाथे गाज्रि मोना बयबो, बिनि सायाव खोब सिन्था सरसा खालामनानै जों मानगोनां बिटिआरनि चिफ, जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि मानगोनां चिफजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जों सावरायलायनायनि गेजेरजों मा पलिसिजों जोंनि बिटिआराव हानायमानि गामिखौ सोनानै हाबथावै माखासे आद्रा थानाय गामिखौ बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव बोरै सोनो हागोन, बेनि सायाव जों गोबां खेब रायलायदों आरो बेनि सायाव जों गासैबो आफादफोरखौ लानानै रायलायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे सिन्था खालामदों जे आद्रा थानाय जेब्ला हाबथावथारि गामिफोर दङ, बर' गामिफोर दङ, गुबुन नांजाबि गामि दङ, बेफोरखौ जाहाथे बर' कसारि वेलफेयार समाजाव काउन्सिलाव सोनो हायो नामा, जों बेनि थाखाय मोनसे सिन्था सरसा खालामदों। सिन्था सरसा खालामदोंबाबो नैबे जायगानि मानसिफोरनि जेब्ला साननाय हनाय, जेब्ला सेन्टिमेन्ट, सोरबा जुदि बिटिआराव थाथारनो लुबैदोंबाबो थानाय बा बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोरबा थानो लुबैनो हागौ, बेफोर सेन्टिमेन्टफोरखौ मान सनमान होलायनानै
बेनि गेजेरजों नैबे रायजो राजाफ्रा मा सिद्धांत लानो हायो मोनसे गरन्थआव फैनो हायो जों बेफोरखौ फोरमायनो थाखाय दिनै बे ओनसोलाव जों मोनसे मेल गायनो फैदों। दासिमथ' सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव थानाय जेसेबां गामिफोर दङ जों दुलाराय बर' फरायसा आफादजों जयैनो जों खावलायबाय थादों बिटिआरआव सोजोबनांगौ। खिन्थु मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों माखासे एरिया हाबा जेरै खोला लाइननि एरियाफ्रा हाबा दा आंनाव गोसोआव गैजोबा बेसेबां गामि जागोन हाबथावै गामिफोरखौ आं बुंजोबनो हायाखै मानोना जों बेनि सायाव जों दासिमबो हमवर्क खालामाखै। गतिके जिल्ला आफादखौ आं खावलायगोन बेनि सायाव हमवर्क खालामनानै दा बेसेबांसो गामिया आइसोलेट जाना दं बे एरियाफोरनिफ्राय बेफोरखौ लानानै जों बोरैबा बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव सोनो हायो नामा बे सिन्था सरसाखौ जों खालामदों। दा सोनो होनबाबो सोनो हाया मानोना 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव केबिनेटआ मोनसे सिद्धांत लानानै दोनदों बिटिआरनि सिमाया सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव बारायनायनि उनाव बिटिआरआव हाबजोबखांनायनि उनाव आद्रा थानाय गामिफोरखौसो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोनो हागोन होननानै आसामनि जिथु केबिनेटआ मोनसे सिद्धांत लाना दोननानै दं। गतिके जों सोनो होनबाबो सोनो हाया गतिके सोनोब्ला केबिनेटआ मोनसे सिद्धांत लाफिननानैसो सोनो हागोन। गतिके दा बेनि गेजेराव जोङो रायजो राजानि गेजेराव बिटिआरनि बायजोनि गोबां रायजोफोरा आसा खालामनानै पिकेडब्लिउएसआ दासान्दि मा थासारियाव दङ दासिमबो आबुं जायाखै। बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु थासारि दा बेयो जोङो जुथायै सागानगिरि आफादफ्रा जयै नारसिननायाव बिनि गामि थिसननायफ्रा जाजोबनाय लामायाव दङ। माखासे जेंनाफोर दङ टिवा अट'नमास काउन्सिल आरो राभा अट'नमास काउन्सिलाव एसे जेंना नुजादों दा बेखौबो जोङो मोनसे खावलायदों राभा अट'नमास काउन्सिलजों काउन्सिल जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल आरो बिटिआर आरो राभा अट'नमास काउन्सिलजों रायलायलायनायनि गेजेरजों बिथांमोना बे गभर्नमेन्ट लेभेलाव मोनसे फिक्स सिद्धान्तआव फैनांगौ होनना जों खावलायदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दुलाराय राभा फरायसा आफाद जुथाय जों रायलायलायनायनि गेजेरजों राभानि सिद्धान्त माबाफोरखौ मोनसे गरन्थआव फैनो थाखाय जों खावलायदों। आरो जोंनि लुबैनाया बेनो जोंनि बर' हिसाबै जिहेतु जों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मोनबाय जों जयै थाजोबनो मोननांगौ बाहाय जोंना बेनो आरो टिवा अट'नमास काउन्सिलनि जेब्ला जेंना दङ बे जेंनाफोरखौबो जोङो गभर्नमेन्टजों आरो काउन्सिलजों आरो बेयाव थानाय आफादफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनानै थाबैनो नैबे गामिफोरखौ थिसनजोबनानै बियाब दानानै बिनि बिसायख'थिखौ जिहेतु गभर्नमेन्टआ सेप्तेम्बर दाननि गेजेराव फाथिना होनो होनदों बे सेप्तेम्बर दानाव फाथिना होगोन होननानै जोंहा मोनसे आसा दं।